खुलुमबाय रायजोफोर बिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजो राजा नोंथांमोन जोङो खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय मिथिनो मोनदों जोंनि बर' हारिनिनो मुंदांखा फाव दिन्थिगिरि जायनि मुंखौ थाख्लाय होननानै जोङो सिनायनो मोनो। दा थाख्लाय नार्जारी बिथाङा हस्पिटालाव एडमिट जानानै दङ। खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा थै गोबादोंमोन। दायो बिनि थै गोबानायावहाय दा बिथांखौहाय बङाइगावनि आगस्टिन हस्पिटालावहाय एडमिट खालामबाय होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों आरो बिथांखौ बे आगस्टिन हस्पिटालावनो फाहामथाय होगासिनो दङ होननानैबो जोङो मिथिनो मोनदों। दा थाख्लाय बिथाङा गावनि गोसो गोरबोजोंहाय दुखुनि गेजेरजोंहाय ओरैबायदि मोनसे इमसनेल फोरमायनायखौहाय जोङो नुनो मोनदों। नोंथांमोननि बर' रायजो राजाफोरनिसिम बियो अननाय हास्थायदों, नोंथांमोननियाव आर'ज खावलायदों, नोंथांमोनाबो आर'ज खावलायनानैहाय नोंथांमोनाबो थाख्लाय नार्जारीनि थाखाय आर'जआव थाब्लानो जाबाय, गाव गावनि इसोरनियावहाय बिस'नानै होब्लानो जाबाय। खोनासं थाख्लाय नार्जारीया मा फोरमायदों। बे समाव बयनिसिमबो रायजो आइ आफा बिदा फंबाय आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आंनि देहाया जोबोद लोरबां, आइ आफा बिदा फंबायनिसिम आं मोनसेल' खावलायनाय, दिनै आंहा जोबोद देहानि सैनांगौ, बेनिखायनो आंनि थाखाय बयबो आर'ज गाबो, जाय जेखि धोरोमानो जाया मानो नोंथांमोननि आर'ज गाबनाय खुलुमनाय सिबिनायजोंसो आफा इसोरनि अननायखौ बोरोमखौ मोनगोन होननानै आङो हामगोनखौ आसा दङ। आङो दा जोबोद गोबावसैमोन माखासे खोथाफोरखौ आं उसुबिदाफोरखौ आंनि आंगो लोगोफ्रा मिथियो, अब्लाबो मैया न'खरनिया गोबाव जानायलाय न'आव मानो दोनबाय थानो होननानै रां रुफानि थाखाय दिनै बारा जाथारना मैया आंनि न'खरनि बिबाजै आंना मोनसेल' खावलायनाय रायजो राजाफोरनिसिम बयनिबो आर'ज गाबनायखौ आंनो नांसिगौ, जाहाथे बे आर'ज गाबनायजों आंनि बे गाज्रि लोमजादों बुस्थुआ आंना थामिया जादों, दा बयखौ आं बेखौनो गुरै आर'ज खालामो जाहाथे इसोरनाव आर'ज खालामनानै आंनि देहाया सुस्थ' जानानै आङो फिन खेबसेबाव नोंथांमोनजों नुजानानै आङो अरायसम रंजाबाय नोंथांमोनजों थाफानो हानाय बायदि आंनि खावलायनाया एसेनोसै। गोजोन्थों। आं दा आगस्टिनाव दंफैयो। गोजोन्थों। नंगौ रायजोफोर, जोङो थाख्लाय नार्जारीखौहाय हस्पिटालाव नुनो मोनबाय आरो बिथाङा जोबोद दुखुजोंहाय गोरबो बिखा गावनायनि गेजेरजोंहाय बाथ्रा बुंदों, नोंथांमोननियावहाय आर'ज खावलायदों, बेनिखायनो नोंथांमोना गाव गावनि इसोरनियावहाय आर'जआव बिस'नानै होब्लानो जाबाय, जेन' थाख्लायनि देहाया थाबैनो मोजां जानाय बायदि आरो बिनि बेमारा थाबैनो हामनाय बायदि। स' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों। भिडिअआ बेसेखिनियानोमोन। बाय बाय।